गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाबाय लोगोसे नोंथांमोननिसिम दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअआनो जाबाय बङाइगावआव ओंखारनाय खालि भेकेन्सिनि सोमोन्दै लानानै फैबाय। लोगोसे बे समाव नोंथांमोनखौ गुरैयै खावलायोदि जाहाथे नोंथांमोना अननानै आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौहाय थुनानै लायो, जाहाथे भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेशनखौ मोनो। थ'द' बिदिब्ला जों भिडिअखौ आवगायलांदोनि। पसांखादों अफिस अफ द डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जाज बङाइगाव एडभार्टाइजमेन्ट इन पार्सुएन्स टू लेटार नाम्बार नैबे डेट 25/8 of the Honorable Guwahati High Court application from the retired court staff are hereby called for appointment to the following post for Piksu Court on contractual basis for the current financial year। 7 बोसोरनि थाखाय जागोन एपइन्टमेन्टआ। Application from the retired court staffs कर्टनिफ्राय रिटायार जानाय स्टाफफोरनि थाखाय पस्टआ एपइन्टमेन्टआ बिसोरखौ होनाय जागोन 1 इयारनि थाखाय कन्ट्रेक्चुएल बेसिसाव। पस्टआ जाबाय अफिस एसिस्टेन्ट। नङ पस्ट मोननै, मान्थलि सेलारि कन्ट्रेक्चुएल बेसिसाव 18,000, खासेयाव 18,000 करि मोनगोन मासेयाव। बेनि उनावहाय लास्ट डेटआ जाहैबाय 26/9/2022। बेनि उनावहाय The retired court staff with relevant experience are requested to submit their application through email। नैबे वेबसाइटआवहाय बिथांमोना गावनि आर'जलाइ बिलाइखौ इमेलनि गेजेरजों दैथायहरनो हागोन। बेखिनियानोमोन दिनैनि नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय गोदान भिडिअआ। गोजोन्थों। लोगोसे बे वेबसाइटखौहाय आं डिसक्रिपसनावहाय होनाय जागोन। नोंथांमोना बेयाव थांनानैबो डाइरेक्टयै वेबसाइटआव हाबहैनो हागोन। गोजोन्थों।